लोगोफोर आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो बराय हरजोबनाय थाबाय आं दा बैथालांसो वाटारफलाव थांगासिनो दङ वाटारफल नायनो थांदों आङो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था बिराद मोजां जागोन माने वाटारफल दं बेयाव बैथालांसो वेस्ट कार्बि आंलं माने बिदि वाटारफल दं दासिमबो माने बहुत मानसियानो मोनथिया आरो बेखौ दासिमबो बहुत मानसियानो मोनथिया बेयाव बेराय आयौ माथो लामाया बिदिसोलै वाह रोड कंडीशन यार तो चलिए देखते हैं आज का वाटरफॉल बैथालांसो वाटरफॉल कैसा है आज देखते हैं आज सौफैबाय नालाय ना गोजांनाय शुरु जाबाय आरोना बेनिफ्राय गुसु गुसु मोनजोब्बाय आरो माने सान्दुङा गैलानो होनबाबो जायो आरोना बेयावथ' माने सान्दुङानो गैला हाजोआ खोबजोब्बाय बेनिफ्राय हरैजाय माने बे लामाखौ बारनानै हरैजाय माने सान्दुंखौ मोनो आरो हरैजाय सान्दुङा दङ ओमफ्राय दा बेयावथ' सान्दुङानो गैला एकदमबारे गुसु गुसु वाटरफॉल कोण भाले আছে কিমান দূৰ সিধা 5 minutes thank you ককাই वाटरफॉल কোন ভালে वाटरफॉल बैथालांसो নহয় এইটো পানী পৰা জায়গাটো অলপ আগতে ৰাস্তা ওচৰতে বৰ্ড আছে না बोर्ड আছে थैंक यू हा Welcome to Lihonjar Waterfall. Lihonjar Waterfall. मंजिल तो पहुंच गया यार लेकिन इधर जाना होता है तो फाइनली गासंता बेयाव मोनफैबाय आरोना बेनिफ्राय दा बेनो आरोना जायगायाव दखान मोनसे हरै गाहायाव थांनांगौ आरो गाहाय लामायानो आरो बेसे गोजान थांनांगौ नायनोसै र' दैनि बाज्रुमनाय एकदमबारे आवाज खोनादों ज्रुम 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 होनगासिनो दङ नायनो र' बेसे गोजानाव दङ वाटारफल वेस्ट कार्बि आंलं वाटारफल बियो बैथालांसोनिफ्राय 6-7 किल'मिटार गोजानाव दं आरो गुगल मेपाव नायनानैबो फैनो हागोन आरोना ओमफ्राय आं दा बेयाव थांगासिनो दङ ना ट्रेकिंनि थाखाय फिसा लामा बानायना होदों आरो ओमफ्राय बेयाव बेबादि आरो लामाया वाटारफल फैनानै मोनफैबाय आरोना दा नै वाटारफला दा खाथियाव थांनो नाङो
आरोना आं सौफैबाय दा बे वाटारफलाव बेनो आरोना बेयो जाबाय बाइथालांसोनिफ्राय थ' आङो दा बेनिफ्राय थांनोसै आरो बेयाव बारा गोबाव खालामबाय थाला मानो होनबा जायगायाबो एसे भितराव बेनिफ्राय माने रावबो मानसिबो गैया हारसिंसो बेनिखायनो बारा गोबाव थाबाय थाला आं बेयाव थ' लोगोफोर आं दा वाटारफलनिफ्राय ओंखारबोबाय जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदों अब्ला लाइक खालाम शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव साबस्क्राइब खालामखांनायनि उनावहाय बेल आइकनखौबो थुना ला जेब्लाखि आं भिडिअ हगारो अब्ला नोंथांमोननिसिम मोनहैयो मानो होनबा आं बिदिनो स्ट'र खालामनानै माने भिडिअ हगारबाय थायो आरो आंनि चेनेलाव बिखेखै माने बेनो आरो